सोरबाया शान्तिखौ लाबोदों होनना बुंनो हागौमोन नामा? मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना 2 বছর পিছত কিন্তু আপুনি সুইজারল্যান্ড চাবলৈ যাব নালাগে राजाफ्रा गाबखांबाय आं खिन्थु सेलुट होयो बे फाग्लि जरा दुखि जरा सुखि जरा गामिनि रायजोफोरखौ आं सेलुट होयो बिथांमोना जुजिबाय खौसेयै थाबाय गोबां खेब बिथांमोनखौ गावस्रा होनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोना जयै थाबाय जों एपिबिनिफ्राय जेब्ला खोनाबाय जोंनि हान्जानिफ्राय जे बेयाव दावराव जागासिनो माथो जामारदों सोरथो होखो बे हाखौलाय आदानिनोलाय एबा एपिडिसिएलनि गेजेरजों आदानिनो सोर होखो जोङो अर्डार कपिखौ जों नागिरबाय मोनबाय बेयाव नुबाय जे बे हाखौ बिटिसिआ होआखै आसाम सोरखारासो एपिडिसिएलनि गेजेरजों आदानिनो होदों जाया संबिधान बेरेखा जाया आइन बेरेखा आं सिगाङावनो बुंदों 6 केडल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ सोरबा रायजो सोरखाराबो सोरनोबा होनो हाया जुदि होनो गोसोब्ला बिटिसि सोरखारासो गावनो हायो बिटिसि सोरखारा जुदि सानो जे आं जों बेयावहाय मोनसे कम्पानि लाबोगोन मोनसे इन्डास्ट्रि लाबोगोन बे इन्डास्ट्रिखौ लाबोयोब्ला जोंनि बिटिसिनि रायजो राजाहा लाब जागोन अब्ला होनो हायो नाथाय रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखाराबो बेखौ होनो हाया नाथाय होबाय जों जेब्ला बेयाव थांदों दामब्राया गाबदों जोंनि सिगाङाव बुंदों आं बे हाखौ बोरै बासायबावनो जोंनि बे गंथाम गामिनि फिसाफोरखौ आं बोरै बासायबावनो आं हानाय नंलिया आंनि आइ आफाया बे हायावनो भारत उदांस्रि जानायनि उनाव गिबि बिसायख'थियाव भट होनानै थैलांबाय आरो दिनै आंखौ बे हानिफ्राय होखारदों बोरै जानो रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय बे समाव सोर सोरखाराव दङमोन बयनिख्रुइ बांसिन जोंनि गेजेराव सोमावसारग्रा दैदेनगिरिया बिटिसिनि बिटिआरनि चिफमोन बयनिख्रुइ बांसिन लेक्चार होग्रा लिडारा जोंनि बिटिसि बिटिआरनि चिफमोन बयनिख्रुइ बांसिन बर' हारिनो रादाय होग्रा प्रतिश्रुति होग्रा बहाबा अन्थाइ खुरनानै जाग्रा ना गुरनानै जाग्रा माबा थास' बिथ्रि माबा दिंखिया खानानै फाननानै जाग्रा मानसिफोरखौबो आन्दोलनाव थाङाब्ला फाइन लायोमोन आसि थुफ्लं थै दिहुननानै सहि होनानैहाय दिल्लीयाव लांब्ला बड'लेण्ड मोनबोगोन होननानै लानानै थांनाय मानसिया बेबायदि प्रतिश्रुति होनाय मानसिया बिटिसिनि चिफमोन बिटिआरनि चिफमोन नाथाय बिथांनि दिनाव मा जाखो पर्बत जरायाव जोंनि बर' हारिफ्रा जोंनो हा होआबा जों थैनोसै जोंनि हाखौ रावनोबो होनाङा होननानैहाय पेट्रल लुनानै थैनो ओंखारनो गोनां जाबाय सोरनि दिनाव बर' आइजोफ्रा आखायाव हासिब लायै जोंनि हाखौ रावनोबो होनो मोना होननानै बुंनो गोनां जाबाय जों बहा थांगासिनो दङ बेबादि अबस्था जाबाय बे पर्बत जरानि बासबारि होननाय गामियाव आबसुनि कनफारेन्सआवनो गिबि खेबनि थाखाय डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ लाजेननाय आरो बे पर्बत जरायावनो बर'फ्रा जोंनि हाखौ रावनोबो होनो मोना होननानैहाय पेट्रल लुनानै पाब्लिकलि थैनो ओंखारनो गोनां जाबाय जों बहा थांगासिनो दङ बेवहाय आइ आफा नोंथांमोन जोङो फिसा मा मोनदों मोनाखै बेखौ सानबाय थायालासेनो जोंनि इयुन जोलैनि भबिष्यतनि रैखाथिनि थाखाय जोङो साननो नांगोन गोजाननि बाथ्रा जोङो साननो नांगोन दिनै सान्थिनि खोथा जोङो खोना बाग्लायबायमोन थांनाय बोसोरब्रैयाव 17 बोसोर आरो सान्थि 17 बोसोर आरो सान्थि बेखौ जोङो खोनानानै गासैबो आंगायजोब्बायमोन नाथाय बिथांमोना मा सान्थिनि खोथा बुंदों बिथांमोनालायनो बिराद सान्थि लाबोबाय माबायदि सान्थिनि खोथा बुंदों मोनसे सान्थि दङ बे सान्थिया जोंनि गोसोआवसो थायो बेखौहाय माइकआव बुंनानै मिटिंआव बुंनानै रावनिबो सिपिआव रावनिबो मनायाव रावनिबो गोरबोआव सोनानै होनो हाया आरो गुबुन मोनसे जुदि सान्थिनि खोथा बुंदोंब्ला सायाव नुनाय सान्थि जे दिनै आर्मि पुलिस सिआरपिएफ जोंनि गामि हाबलिया दिनै सिलाय बमानि आरो सोदोबजों खोनालिया बे गैयिखाय दिनै सान्थि आरो जुदि बे
सोरबा UPPL लाबोआखै बे सान्थिखौ सोरबा प्रमोद बर' बिथाङा लाबोआखै बे सान्थिखौ जुदि लाबोदों बेखौ एकमात्र NDF ल'सो लाबोदों मानोना NDF-फ्रा हाथियारजों सोमावसारनानै सोरखारजों सावरायनानै हाथियार गथायनाय बिनि थाखाय बे जिथु गोरोबथा बिनि मुंखौनो गोजोन गोरोबथा एबा सान्थि सुक्ति होननानै बुंदों जुदि NDF-फ्रा गावसोरनो जोङो सावरायनोसै होनना बुङाब्ला गावसोरनो जोङो सहि होनोसै होननानै बुङाब्ला सोरबाया सान्थिखौ लाबोदों होनना बुंनो हागौमोन नामा जोङो क्रेडिट पलिटिक्सखौ बन्द खालामनो नांगोन जि जादों मोजांनि थाखाय जाथों नाथाय जों बिनि थाखाय मुं लालायनायखौ जोङो बन्द खालामनो नांगोन नङाब्ला सोरबाया मा सानदों बेखौहाय जोङो सन्मान खालामनाय जानाय नङा बे बिटिआरनि जि एकर्ड बेबो आं सिगाङावनो बुंदों जों बिनि गेजेरजों पलिटिकल एचिभमेन्ट जोंहा गैया नाथाय only for the sake of peace सान्थिनि मुङावहाय बे गोरोबथाखौ खालामनो गोनां जादों जायफोरजों खालामनो गोनांमोन बिथांमोनजों जामारनायमोनब्ला बेयो गोजौ थाखोनि मोनसे सुक्ति जागौमोन जेखि जाया बे जानाया जानानै थांबाय नाथाय दिनै बे NDF-फ्रा थांनाय YBN-नि समनिफ्राय फ्राय 40 बोसोर सम बर'नि गांनाय उखैनायनि थाखाय नांदोंमोन बिथांमोना सानदोंमोन जे जोंनि हारिखौहाय गुबुनजों मुगै जानायनिफ्राय गादब जानायनिफ्राय जों बासायगोन आरो बिखाफोर दाननानै मान सन्मानजों बे बुहुमाव जों थांनानै थाहोगोन बर'फोरखौ गुबुना नायदावनो बाध्य जागोन जे औ बर'फ्राबो दिनै गोजौआव बयबो मिथिजानाय जागोन बायदिसिना सिमां नुदोंमोन बे हारिनि थाखाय खामानि मावनो नाथाय खामानि मावनो खाबु मोनासै दिनै जों बेनिखाय बिथांमोना जिखिनिखौ सानदोंमोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर देरफुनाय गथ'फोर सेंग्रा गथ'फोर आरो जाय गथ'फ्रा दिनैबो बिमानि गोरबोआव दङ बिसोरनि इयुनखौ रैखाथि होलांनो होननाय बिथांमोना साननायखौ जों दिनै एसे मावनो सानदों जेलाव दिनै जिखिनिया दङ बिनिख्रुइ बांसिन हाजार हाजार जों दिनै बाहेराव दङ जों बिथांमोननि साननाय हास्थायनायखौ एसे जों मावनो हायाना दिनै मोजां मोनसे सुस्थ राजखान्थि खालामनायनि मोनसे खौसे लाबोनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानदोंमोन बर' हारिनि इयुननि जौगाथायनि बाथ्रा सानदोंमोन बेफोरखौ जोङो एसे मावनो हायाना दिनै नंखाय फैसा थाखा बेफोरखौ बारनानै बर' हारिखौ मोनसे गोजोनै लाखिनायनि बाथ्रा सानदोंमोन जों बेखौ एसे मावनो हायाना बेनिखायनो जोङो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APP खौ जोनोम होदों